हेलौ लोगोफोर हेलौ नोंथांमोना मा होनोमोनलाय पार्ट वानथ' नङा वाननि भिडिअखौहाय माने नायनानै पासवार्डखौ खोन्थाहरलाय आं नोंसिनि भिडिअखौ हरफिननो नागिरदों भिडिअखौ मोनबायमोन आं मेम'रियाव दंमोन नालाय पासवार्डल' खोन्थाहर दे हेलौ खोन्थाहरनाय पासवार्डआ दे कमेन्टआव नायनानै भिडिअखौ नायग्रोदो पार्ट वान भिडिअखौ नायनानै पासवार्डखौ खोन्था दे फारि फारि माबासिम ओमफ्राय आङो माबागोन माने हरगोन लिंकखौहाय वाट्सएप चेनेलाव हरगोन आरो नोंसोर लिंकखौल' हरनानै दोन लिंक माने पासवार्डखौल' हरना दोन दे नुदोंना माने बेयाव मोनबाय आरोना नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय पासवार्ड माबोरै जाखो पासवार्डखौ भिडिअआव नायनानै खोन्थाहरफिन दे थाबनो वाननिफ्राय फारि फारि पार्ट वान नङा दै पार्टनिखौ दालाबो माने बे ब्रेकेट गोनां वाननिफ्राय लाना फै सोरबा सोरबा नुयै दंना हटस्पट हरगोन र' हेलौ हेलौ 37 नङा वाननिफ्राय खोन्थाना वाननिफ्राय फारि फारि दे गासिखौबो फारि फारि हरजोबगोन खोनाबायना वाननिफ्राय फाइभसिन दे पासवार्डखौ खोन्थाहर पासवार्ड
आङो मायाव होखोब्रा सदआवसोलाय फैगोन नंखौ लिंक एन्ड पासवर्ड माने सिगांनि भिडिअखौहाय नायनानै पासवर्डखौ आंनो हर होनदों लिंकखौ आं हरगोन आङो पासवर्ड होनानै नोंसोरो भिडिअखौ चेक खालायना पासवर्डखौल' आंनो खोन्थाहरदो बुजिदोंना बुजियाखै जाखो ब्रेकेट वाननिफ्राय हर सिगांनि भिडिअनिफ्राय इउटुबाव नायदोबा इउटुबाव नायनानै पासवार्डखौल' आंनो खोन्थाहर ओमफ्राय आं पासवार्ड लगायनानै नोंसोरनो लिंकखौ हरफिनसै वाननिफ्राय मिथिबायना टाइम गैयाना आं बिदि भिडिअ चेक खालायनो आरो आंनि मबाइलाव नायफिनजाया नालाय आङो गावबा गावनि भिडिअखौ बेनि थाखायनो नोंसिनावहाय माने नायनानै नोंसोरो पासवार्डखौ आं खोन्थाहरदो ओमफ्राय आं पासवार्ड लागायना हरगोन दानो लगे लगे 5 link in group दे स्टार्ट खालाम 1 to 4 1 to 4 नि लिंक खालामनोथ' माबा पासवार्डखौ नायना हर होनदों मा बुजिया इउटुबाव नायनानै पासवार्डखौ गोसोआव लानानै खोन्थाहर होनदों कमेन्ट खालामहर अके बेसेनि बे वाननि ना कनेल नार्जारि वाननि वाननि नंगौना नङा जाखो बेलाय औ वाननि ना One, two, three, 4, 5, 6, 7, 1, 2, 3 थिगैनो खादा पासवार्डआ भुल जायाखै दा 1 2 3 4 5 6 7 1 2 3 अके मोनसे जाबाय र' दे 2निखौ हरबावदो आं बेखौ आपल'ड होग्रोनि बहाय थांलायखो दे 2निखौ हरबावलाय ब्र' कनेल नार्जारि
Basketball. Sticker. News. One, two, three, four, sending. Okay. Step. Done. Two, what is your password? Video naina password ko खोन्थाहरदो ब्रा ब्र. Okay, part 1 थांबाय. दे 2 नि password को खोन्थाहरदो. WhatsApp चेनेलाव हरबाय आङो मोनसे. आं 5 सिम हरगोन 5 सिम दे 1 निफ्राय 5 सिमखौ ब्रेकेटनिखौ माने पार्टनिखौ नङा. ब्रेकेटनि भिडिअ'आ 1 निफ्राय 5 सिम भिडिअ'खौ नायनानै पासवार्डखौ खोन्थाहर. इउटुबाव नायफिननानै नोंसोरो बुजिदोंना बुजियाखै? टु थ्रि फर 2 3 निखौनोथ' नोंसोरो माबा पासवार्डखौ आंनो खोन्थाहरबा आं पासवार्ड होना हरगोन. मानो होनबा आंनि भिडिअ'आव आपल'ड जाखानायखौ नायनो मोना नालाय. बेनिखायनो आं पासवार्ड होनो मोनाखै. भिडिअ'खौसो मोनदों, सिगांनि पासवार्ड होखानाय फाइलखौ मोनाखै आङो. नै WhatsApp चेनेलाव आपल'ड होबाय आङो 1 निखौ. एबार 2 निखौ नायना पासवार्ड खोन्थाहर होनदां नोंसोरखौ. दहाय सासे खोन्थाहरदोंमोन आं बेखौ पासवार्ड लगायनानै हरबाय नै नोंसिनो. 1 नि बे. सिनायदोंना सिनायाखै? 2 निखौ हर दे 2 नि पासवार्डखौ.
एसे थाब खालाम आंहा टाइम गैया बारा एसे नायनो होनबाय थानायखायसो आङो हरनो सानदोंमोनलाय मोसौ लांनांसिगौ आं दुब्लियावसो दंफैयो दे हरद' मोनाबाय नै 59 ब्र 59 हरखानायमोन दङमोन नामाथाय र' नायनि दे नोंसोर बे टुनिखौ हरग्रोब्रा टुनिखौ हरबायलै पासवार्डखौ हरबाय सोगोम मुसाहारि हरबायलै पासवार्ड हराखैथ' नोंसोरो मोनसेल'सो हरदों वाननिखौल'सो हरदों सासे 59नि अके ब्र 59निखौ आङो वाट्सएप चेनेलाव शेयार खालामसै नै जिखुनु जाया माबाखौ हरदो 59 हरगासिनो 59आ दंखायो टुनिखौ हर टुनि पासवार्डखौ नायनानै हरलायदो थांबाय ब्र 59आ थांबाय बेनो पार्ट 2 सोगोम मुसाहारि बबे बेनो पार्ट 2 बुजियासै आङो ब्र मोजाङै खोन्था बबे मोनसेया पार्ट 2 दहाय होनाय पासवार्डआ पासवार्ड एन्ड बबे बेनो पासवार्ड 234आनो ना बबे जाखो आम सरि बुजियासै हरफिनलाय दे ब्र हरफिननाय पासवार्डआ गोदानखौ होगोन आं टाइमखौ मोनाखै दासान्दि बेस्थ'थार मेला जादोंमोन नै शिबरात्रिनि बेवहायनो एसे माबा जादों लेट जादों लेट माने टाइम मोनासै बे आरोना पार्ट 2 इज 40 देलै बेखौ मोनगोन 48 45फ्रा हरखाजोबखानायदां आङो ओमफ्राय नोंसोर पार्ट 2नि भिडिअखौल' हर माबा पासवार्डखौल' हर आंनो पासवार्ड लगायफिनना हरनोसै आं 44 45 र'लाय आं चेक खालामनि 44 45आ दंना गैया 44 47 48 49सो दं ब्र 44 45नि गैया हरै सिगांनिया गैया आरोना थ्रिनियाबो माथो हरखानाय दं जेबो नङा माबा बायदिसिना चेक खालामदां नंगौना नांगोन जाखोसै जसि नार्जारि 6 मोनबा 7 मोनब्रै मोनबा 7 मोनब्रै नोंखागौ दा बेनो खादा पासवार्डआ नंगौना नङा जाखो बिश्वास मोनलाय लाङालां थगायखानांगौ खोथाया
6 6 6 6 6 5 6 ओमफ्राय 7 7 7 7 बेनोखा दा अके आं बेखौनो लागायबाय दे खिन्थु मिस्टेक जायोबा आंनि भुल गैला आपलोड फाइल मिस्टेक कपि बेनो गैयामोन नामा मानो दिस इज भिडिअ टुनिखौ हरबाय आङो वाट्सएप चेनेलाव ब्रमोन चेक खालामदो पासवार्डआ नंगौना नङामोन आं जिखुनु जाया मेसेजाव जा हरदों बेखौनो हरबाय आरोना मेसेज दानफिनबाय फाग्लासो थगायखोना माखो सोरगो मुसाहारि जाया नामा दाबो माया जानो ब्र जायाखैथ' आरो 1 2 3निखौ हर दे 3नि पासवार्डआ हरलाय ट्रेननि पासवार्डखौ हर दे थ्रिया दंखायोलै हरखांखानाय होमब्ला 48 डेज एफा गोबाव जायाखैलै 48 डेज गाहाम गोबाव मा जाखो माथो भिडिअ होगोन ब्र माने आं टाइम मोनाखैलै मा बुंबावनो नोंसोरखौ 1 2 3 4 5बो दंखायो 6 6बो दंखायो 7बो दङ 8बो दङ 8 9नि पासवार्डखौ हर दे ब्रेकेट 9निखौ बुजिदोंना ब्रेकेट 9नि पासवार्डखौ हर 4 5 6 7 8 9 2 of the password पार्ट 2नि अरे ब्र पार्ट 2नि पासवार्ड सासे माबा होनानै थांबाय मिथिबायना मा होनो खोन्थानानै नंगौना नङामोन 6 मोनबा 7 मोनबामोन नामाथाय जाबाय दाना गरबर 6 मोनबा 7 मोनब्रै मोनदां बिदि होनानै आं हरबाय हरामोनलाय र' जसि नार्जारि हरदोंमोन 6 मोनबा 7 मोनबा मा खालायनाङा दाना दाननांगौ ना मानांगौ जाखो दाननांगोनथ' उफाय गैया डिलिट 2 ट्रिपल 6 1 7 7 ट्रिपल 6 1 7 7
नाइननिखौ हर ब्र नाइननिखौ हरबानाय आङो बेखौ माबा आपलड होग्रोनि र'। दे एसे थाब खालाम नङाबा नै मोसौ लांनांसिगोन मोनाद्रायसै। रिप्लेस नाइननिखौ हरनाय नाइननि पासवार्डखौ पासवार्डआ जायासै। सोरगो मुसाहारि बबेनि पासवार्डआ जायासै? बेसेनि पासवार्डआ जायाखै? सिथोबसो अके आं दानफिनबाय दै टुनिखौ दहायनि पासवार्ड होनायखौ। नै दा नों होनायखौ हरबाय आं कर्नेल बिथां होनायखौ। फ्रम हरलायदो पासवार्डआ जायासै। पासवार्ड माने पासवार्ड पार्ट 2 इज द पासवार्ड पार्ट 1 नानो मोननै दं माथो। बुजियासैलां पार्ट 1 निया आं फार्स्टआवहाय लिंक होदोंमोनलै बेनि थाखाय जायाखै। माने बेयाव माबा गाखोआखैमोन नालाय नै बिदि गाखोदोंमोन बेयाव डाबल थांदों। दानबाबो जायाखै नै बेयो माबासो ओंखारदों अपेन लिंक कपि लिंकसो ओंखारगासिनो दं। माबोरै बिदि जाखो दस्रायाथ' दानजायो नै दिलेट अपसन दङ नै बेयाव मानो दिलेटआनो जाया नै लिंकआनो जायाखै खोमा बेयो। दे नाइननिखौ हरनाय नाइननिखौ पार्ट 1 टु 5 खौबो इउटुबनि लिंकखौ हरफा ब्र वाट्सएप ग्रुपआव 5 निफ्राय 4 निफ्राय 5 सिम अके र' 1 2 आं हरखांखाबायमोनलै 2 हरबाय 3 3 नि हरबाय दे ओमफ्राय 4 नि ना 4 कपि लिंक नै 4 नि 4 बो हरबाय 5 खौ हरसै र' 4 and 5 कपि 5 बो हरबाय दे 9 नि पासवार्डखौ हर दे निरद 55 आं हरना दोनखांखाबायलै र' हरखाजोब्बायमोन आङो जानाखि आपलड होदों बेखौ आं हरखाजोब्बाय नोंसोरो माने
पासवर्डआ अन अफ इस इउटुब नायबो $54 $55 नाय 55 हरफिनबावबाय दे आं नोंसिनि पासवर्ड खोन्थाहरनायखौ फोथायलायलाङासैलै थु होलायनानै थुआ हरफिनबाय दानाखै माने सासे खोन्थाहरनाया पासवर्डआ भुल खोन्थाहरखोना माखो बेनि थाखायसो दाननानै गोदान पासवर्ड होना हरफिनदां मिथिबायना AB8061 बेना पासवर्डआ .52.9 दङ बे नंखाया बे थगायहरदोंसो माबानिखौ हर दे पासवर्डआ मा होनो नाइननि पासवर्डखौ इउटुबाव नायनानै खोन्थाहर दे थाबनो मोसौसो लांफैदों गैला साना धोरोबबाय 2नि पासवर्डआ नोंसोर इउटुबाव नायफिनदोब्रा बर'मोन आं दहाय खोन्थादोंमोन ना नोंसोर खोनासंसै आं बावबायना बेखौ गोसोआव गैला सासे जा खोन्थाहरबाय आं बेखौ बुंला बेखौ इउटुबनिजों मिलायाबानो लाइभखौथ' ससे बोफिननानै नायफिन बारा गोबाव जायाखै आरोना दासो माबाखादोंमोन आं लगायखादोंमोन दे माबानिखौ खोन्थाहरदो नोंसोरो मा होनो 9नि पासवर्डखौ खोन्थाहरदो दे आं बेखौ हरग्रोबावनोसै गाबोन नङाबा समफोरफोर बानायसै नै टाइम गैला खोमसि जाबाय मोसौ लांनांगौ मोसौ खाफैदों नै सोगोम मुसाहारि बेनोलै मा बबेनिया 9निया बोरै पइन्ट थालायनाया बे नङाथ' 679209529 पइन्ट थायाना पासवर्ड आं मालाबा पइन्ट होफेराखै नङा बे नङा पार्ट 23 आरो पार्ट 10नि थाम्बनेइलनि फट' होनायखौ नंगौना नङा पइन्ट 9 होनाय दंलै नै पइन्ट गैया नोंलाय माथो हराखै ओमफ्राय दस्रासो हरदोंना 679209529 दे बेखौनो होनसै आं 9निखौ जायाब्ला आंनि दाय गैला आरोना जादों दानाबा नायनानै गैखाबावा स्टेपआ नायनांगौ नांगौ 9 गैयालै ब्र'मोन सरि आं नायासैना नैबेखौ नायनो फाइल उइथ दिस नेम गैयाबालाय माथो बिदि गाखोलाय नाइननि मोनासैलै
दे आं नैबेखौ होनसै नाइननिया पासवार्डआ 6792 होबाय दे आं बेखौनो खिन्थु आपल'ड बानायसै आं टेननियालाय टेननिखौबो हरदो दे टेननि पासवार्डखौबो मोनसे होबावनोसै टेननिखौ नायलाय दे थाबनो नाइननि हरबाय दे टेननि हरदो दे 10नि पासवार्ड हर दे थाबनो फिफ्टि टुनिया मोनसे खलायनि हरखानांनाय गैया टेननिखौल' हरदो नोंसोर जिखुनु जादे 52 अके दङ ब्र आं नै माबायाव हरगासिनो दे वाट्सएप चेनेलाव लिंकखौ नै थांबाय 52 थांबाय नै टेननिखौ हरदे टेननिखौ पासवार्डआ टेननि पासवार्ड हर थाबनो फुरानासोलै मा 99 लाबोदो 99 लाबोगोन गाबोन टाइम मोनबा लाबोगोन आङो र' टेननि पासवार्डखौल' हरदो दे गले ब्र थेंक इउ जेबो नङा दे टेननि पासवार्डखौल' हरदो नोंसोर भिडिअखौ नायनानै आं हरगासिनो टेनखौबो दालि फिसा
हा मालाय जाथारनायखौ बहा जादों माथो जायाखै बहा थांनाय जाया मारै 55 or 61 is the same मोसौआनो खामानि गैया फानहरजोबनांसिगोन थैयानो जाखो नामा फिसा गोनांसोमोनलै फिसा दाख्लै गोदानानै थैबाय औ ओमफ्राय मानैयासो जायाखै दाबो मानै जादोंमोन मा औ प्रथम ओमफ्राय नैबे सिगां जादों नैबे मासेया बिनि बिमाया नैबेनो जोंनि जाहोनांगौ ना औ भेटेनारियाव हाय हाय थौर' थौनोसै हायोलै मोसौआ थिगानो 20 years ago 10 is thumbnail is photo 10निखौ हर 10नि पासवार्डखौ उनाव जागोन गाबोनफोर जागोन बाद बाखिया हरखाजोबनाय बारा बुरजा गैखाला आरोना 10निखौल' हर नोंसोरो आं मोसौ लांफैदों ने ओरै मानै हर औ साथाव 10नि पासवार्ड दे हाय गावदां र' नोङो थांदो ओइ 61निखौ हर 61 आ नोंसोर वाट्सएप चेनेलाव गोदान हाबनाय गैलै आं हरखांजोब्बायमोन थाव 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 नै होगोनसो बेजों गाखोनो हाया नामा आइया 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 हाबाय उन्दुलाबायनो नागिरनाय मोसौलाय बेलाय अलसिया ओइ थिंफ्रि र' रा 9नि पासवार्डआ जायाखै मिथिलालै आङो नोंसोरसो खोन्थाहरदोंमोन ना 67920 925 औ 2सो 925 नङा 952 सिगांनि कमेन्टखौ चेक खालामब्रा बोख्लायफिननानै स्क्रल खालाम जायाब्ला आरो माथो बुंबावनो आरो आं बिसोर जा हरदों बेजोंनो सोलिनांसिगोन नोंसोर लाइभआवसो नायफैनांसिगोन गोदानखौ र' र'लै थिंफ्रि र' होनदों बुवाना हैद ह आं दाहाय हरफिनसै दै नोंसोर भिडिअनि पासवार्डखौबो हरनो हायासै आं लाइभखौ बन्द' खालायथ'नोसै दा फैफिनसै टु थ्रि फर
369 हनै सासे 2333436 होदों र' लाइभखौ दा बन्द' खालायथ'नोसै र' डिस्टार्ब जाथ'दो दा दसे उनाव आधा घन्टा बाय